नै बेग हेबलायबाय आंहा गांसे अर्डार मोनदों नालाय बेखौनो हेबनानै देखायलायबाय नायसाबदोलाय लोगोफोर जाबा दा जा भिडिअखौनो माने बारा मोजां फुरा लानो मोनासै आरोना समाबो बेनो नालाय भिडिअ खालामनो मानो ओंखायनो बेखिनिखौनो खालामनानै होसाबबाय आरो गोबावजों खनसे बिदिनो अर्डार मोनो बेखौनो हेबसाबसै हेबबाय थानोबो बानाय मोनोहाय माबा ओंखायनो आरो अर्डार मोनाबाथ' हेबनानै दोनखाया आङो हाबाय लोगोफोर फाइनालि हानायखौसो देखायबाय आं नै माबायदि नुखो खोन्थाहरदो कमेन्ट खालामनानै मोजां नुदोंना लोगोफोर